मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआर गोजोन गोरोबथायाव थानाय माखासे दफाफोरखौ मावफुंनो लानायखौ नुनो मोन्दों बिटिआर सरकारखौ। बिटिआर गोजोन गोरोबथायाव थानाय बादिनो आरोबाव मोनसे गोदान हाबाया मावफुंजासिगोन। बिटिआर गोजोन गोरोबथायाव लिरनाय जे बिटिआर ओनसोलाव सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनायखौ नोजोर बोनानै उदालगुरि जिल्लायाव थाबैनो एनआइटिआ गायसनजासिगोन। बिटिआर सरकारा गासै एमएलएफोरजों बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि जेंनाखौ लानानै सावरायलायनायाव बिटिआर गोजोन गोरोबथायाव थानाय दफा बादियै बे हाबाफारिखौ थाबैनो मावफुंनो थाखाय थिरांथा लाबाय। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथायाव थानाय गुबुन गुबुन दफाफोरखौबो थाबैनो गोबाव खालामाजासे मावफुंनानै होनो थाखायबो सावरायलायनाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआर गोजोन गोरोबथायाव थानाय माखासे दफाफोरखौ मावफुंनो लानायखौ नुनो मोन्दों बिटिआर सरकारखौ। बिटिआर गोजोन गोरोबथायाव थानाय बादिनो आरोबाव मोनसे गोदान हाबाया मावफुंजासिगोन। बिटिआर गोजोन गोरोबथायाव लिरनाय जे बिटिआर ओनसोलाव सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनायखौ नोजोर बोनानै उदालगुरि जिल्लायाव थाबैनो एनआइटिआ गायसनजासिगोन। बिटिआर सरकारा गासै एमएलएफोरजों बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि जेंनाखौ लानानै सावरायलायनायाव बिटिआर गोजोन गोरोबथायाव थानाय दफा बादियै बे हाबाफारिखौ थाबैनो मावफुंनो थाखाय थिरांथा लाबाय। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथायाव थानाय गुबुन गुबुन दफाफोरखौबो थाबैनो गोबाव खालामाजासे मावफुंनानै होनो थाखायबो सावरायलायनाय जादों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360